गिबियाव फैफिनदों जे अल बड' सिनियर सिटिजेन फरमनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जे बिथाङा अनुप चन्द्र पान्डे इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया बिथाङा बिदान्थायनायनि बाथ्रा बुंनाय जादों आरो बिथाङा गावनि सोंथिनि फिननायाव माबायदि फिननाय मोननो हाखो पान्डे बिथांनिफ्राय बेखौ गावनि खुगाजों जोङो खोनासंदों पान्डे बिथांजों कुइसनखौथ' आङो फार्स्टआव सोंखानाय जादों whether you know that BTC is a 6th scheduled autonomous district council or not. They said that yes. If it is yes, why that 330 and 32 Constitution of India, that article is why not applied in case of BTC? दा बिथांमोनहा बेनि सायाव मोखां सोमनानै सायनानैल' थादों उनावहाय आंखौ अबसे मोनसे सोदोब बुंदों बिथाङा जे नोंथांनि लेंगुवेज वार्डआ पार्लामेन्टारियान जानाया मोजां बे खोथाखौ बुंदों आरोखि दा बेनि गेजेराव हाउसनि गेजेराव आं मोनसे जिनिसखौसो सारप्राइज नुदों गोमोथाव मोनदों बे जाहैदों जोंनि बे क'क्राझार माने डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि बे माधबदेव इंटरनेशनल अडिटोरियामावहाय सेंट्रेल एबसुनि दिपेन बर' बिथाङा नुजाहैनायखौ जों नुनो मोनदों बिथांमोनहा लिस्टआवनो गैया लिस्टखौ सिरियेलि गाबज्रिनाय जादोंमोन नाथाय लिस्टनि सिरियेल नाम्बार गैयालासेनो बिथाङा मोनसे समाव दुफुं सिखारनानै खोथाखौ बुंदों बे समावहाय इलेक्शन कमिशनार पान्डे बिथाङा बुंदों माने without list who are you to speak you didn't submit any sort of papers, no any claims and objection papers we received from your side. बेबादि खोथाखौ बिथाङा खेबनै रिपिट खालामना बुंदों. You did not submit any claims and paper objection. How you can speak? बे धरननि खोथाखौ बिथाङा बुंनानै दिपेन बर' बिथांखौ गोग्गोमै लाजि फोनांनायखौ जों नुदों आरो जोङो नायबाय बेहाय सोर सोर बाहागो लानो हागोन बेनि लिस्टखौ प्रायोरिटि बेसिसै बिथांमोनहा सिभिल एभिएसन कमिशन अफ इन्डिया 18 तारिखआवनो जों मोनखाजोबदों जे सोरना बेसेबां नाम्बार सिरियालाव क्लेम्स एन्ड अबजेक्शनखौ सोर बुंनो हागोन बेनि लिस्टआव बे माबायाव जोङो वाट्सएप ग्रुपआव जों मोनखादों बेहाय आं नायबाय एबसु सेन्ट्रेल एबसुनिफ्राय बेहाय बे लिस्टआव सोर सोर टिमा बाहागो लागोन बे लिस्टआव एबसुनिफ्राय गैया गमामायै आरो बिथांमोनहा खुनु क्लेम्स एन्ड अबजेक्शन साजेसन पेपार होआखै नंखायनो इलेक्शन कमिशनारआ माने बिथांनि खोथा बुंनायखौ एक्सेप्ट खालामनो आनअथराइज बिथाङा फोरमायदों जे इउ आर नट अथराइज इभेन जों मिथिनायाव जाय जाय क्लेम्स एन्ड अबजेक्शन पेपारखौ होआखै बिथांमोनखौ रावखौबो हाबहोखायाखै आरो जायफोर होदों बिसोरखौबो साबानि बारा हाबहोआखै दा बे हिसाबै जों नुदों बिथांमोना हयथ' बेकडरजों दिपेन बर' बिथाङा हाबदों हाबनानै बेनिफ्राय आनअथराइजलि खोथा बुंनानै इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया जों कुइसन खालामजानाय जे इउ डिड नट सबमिट एनी सर्ट अफ पेपार्स रिगार्डिं क्लेम्स एन्ड अबजेक्शन बेबादि होनजालायनाया जादों दा मोनसे हारिनि माने एथ' गिदिर संगठन अर्गानाइजेशन एबसु दा बेफोरबादिनि सेन्ट्रेल एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङानो आनअथराइज भाबै इलिगेलि हाबनानै खोथा बुंनाय जों बेखौ दुखु मोनदों लाजिनाय मोनदों जाथि हिसाबै आरोबाव बिथाङा कन्स्टिटिउशननि खुनु खोथा बुंनो हायाखै कन्स्टिटिउशनाल प्रभिजन जों जे मोनो बेखौ बुंनो हायाखै 6 शेड्युल फंसेबो बिथाङा बुङाखै आरो 6 शेड्युलनि प्रभिजन मथे जोङो एथ'था माने एलएससिखौ जोङो रिजार्भ मोननांगौ बे खोथाखौ बुङाखै डाइरेक्ट बिथाङा जोंनो 15 तानि भितराव 10टाल' नांगौ बे खोथाखौ बुंदों on what basis the Dipen Boro Central Absolute President how he can demand only 10 out of 15 बबे percentage basis BTC दा बर्तमान 75% जोंहा out of 40 माबा MCLA नि गेजेराव जोङो 75% बा 30 जोङो लानानै दं होमबा बेखौ पार्सेन्टेजखौ जुदि नायोबा 75% आउट अफ 15 नाम्बार्स अफ एलएससी खौ नायोबा 11टानि 0.25% जोङो एसटी रिजार्भ मोननांगौ होमबा 11टाखौ जों मोनो होमबा बबे जुक्तिजों बिथाङा 10टा बबे बेसिसआव बिखै
दा बिनायनिबोथ' मोनसे जोंबादि जों जेरै आर्टिकेल 332 खौ रायखांनानै बिदों आरो बे 6 सिडिउल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेखायनो जोङो 100% जों बिदों बेबादि बिथाङा मोनसे जुक्ति होनांगौमोन नाथाय बिथाङा बेबादि मोनसेबो जुक्ति होआखै 6 सिडिउल मोनसेबो वार्ड बिथाङा लायाखै कन्स्टिटिउसननि मोनसेबो धारा बिथाङा नाम लायाखै दा जोङो एफा गिदिर लिडारखौ बे कन्स्टिटिउसननि धारा मख'नो हायै 6 सिडिउल प्रभिजनखौ बुङै जों बेखौ दुखु मोनदों लाजिथावथाव जोंनि लिडारा बेबादि बाथ्रा माने जुक्तिबिहीन खोथा बुंनानै बे बेफोरबादि आफादाव खोथा बुंलाबायनायखौ जोङो लाजिनाय मोनदों एबसुनि आफादगिरि डिफेन्स बर' बिथाङा आनअथराइज भाबै हेयारिंआव हाबदों होनना जादों फन सिङाव आरो बिथांखौ लाजि फोनांदों इलेक्सन कमिसनार फान्डि बिथाङा बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां लैजा बे बाथ्राखौ बुंथिनो नागिरदों अमर सिंह ब्रह्म बिथाङा दा समाव जों फैनि जे जों माबा मोनसे बुजाफोराव फैगोन नामा जे मोन 15 नाम्बार्स अफ एलिसियास होनाय जादों बिटिसिनि सिङाव आरो मोनसे क'क्राझार एसटि होनाय जाबाय बेराफारसे उदालगुरि आरो बाक्साखौ लानानै मोनसे एमपि बियाब एसटि रिजार्भनि थाखाय बिबाय थानाय जादों दा बे बिथिङावहाय माबा मोनसे नेगोसिएसन जागोन नामा दरदाम सोलिगोन नामा जोंनि बर' हारिनिफ्राय बिनि सायाव मिन्थिनानै सानसुमा बैसोमुरि बिथांनिफ्राय नोंथांनि बे गोख्रों आरो राफोद जि सोंलु बिनि फिननायखौ आं ओरैनो बे आंनि इन्डिभिजुवेल बिबुंथि जानाय नङा एसे होल बड'लेण्ड ओनसोलाव थानाय जेसेबां ट्राइबेल फिसाफोर आरो जोंनि बड'लेण्ड पिपल्स कमिटि अन द डेलिमिटेशन अफ एसेम्बलि एन्ड पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सि अफ बिटिडि अल रिजार्भ एसटि बे आफादनिफ्राय बुंनाय बे बिबुंथि जागोन जों जिखिनि डिमान्ड होबोबाय बे डिमान्डफोरनि सायाव खुनु कमप्रमाइज नेगसिएशननि खुनु खोथा गैया जाथावनो हाया जों खालामनो हाया गावसोरनो 20 जुनाव जि ड्राफ्ट प्रप'जेल फोसावदों बेयाव बुंदोंमोन 27 मार्चआव जेसेबां आफादफ्रा लोगो हमदों बिथांमोननि रिप्रेजेन्टेसनफोरखौ काउन्टआव लाखिनानैसो हिसाबाव लाखिनानैसो ड्राफ्टखौ फोसावदों होनदों जोंनिखौ बहा काउन्ट खालामो बिसोरो जोंनि जुक्तिफोरखौ खालामाखै दाख्लै 19 तारिखआव जि जोंजों रायज्लायबाय डेफिनेटलि काउन्ट खालामनाय नङा खोमा जों आसाबादि खालामनांगौ आरोखि जोबथारनाय जुदि जोंनो जेरैबायदि जास्टिस जों मोननांगौ बेखौ जुदि मोनाब्ला इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकेल 332 नि साब क्ल'ज 2 साब क्ल'ज सिया मा होनो बे मथे जादोंना जायाखै प्लास आर्टिकेल 330 साब क्ल'ज सि मथे जादोंना जायाखै बेखौ बिजिरनो थाखाय जों नांगौब्ला जुडिसियारिसिम थांनो गोनां सुप्रिम कर्टआव थांनाय जागोन ना हाइकर्टआव थांनाय जागोन लास्ट जोबथा लामाया जोंना बे आरो बेवहाय आङो फंसे बाथ्राखौ बुंनो लुबैबावदों जास्ट दान्दिसे सिगाङाव जोंहा अल बर' सिनियर सिटिजेन फरामनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्मआ एबसुनि लिडारनि सोमोन्दै जे फंनैसो बाथ्रा बुंबाय आंबो लाजिदों दुखु मोनदों बिथाङाथ' मा बुंबाय आं बुंनायनि सिगां जायखौ खुनु दिन ट्राइबेल बर' हारिया मिजिंथियाखैमोन बे बाथ्राखौ बुंबाय बि सयथाखौथ' नोंथांमोना होखाबाय उमुक उमुक मोनब्रै दाजाबनानै जोङो 10टा एसेम्बलि सेगमेन्ट रिजार्भ होगोन जाबाय बेखौ बुंनानै ब्लड खारबाय बियो लोगो लोगो दुखुजों जाबजों आङो काउन्टार होबाय एबसुनि आफादगिरि सासे जेन्टेलमेन दिपेन बर'आ ओरैनो बुंनांदों बेखौ आं स्ट्रंलि काउन्टार होयो आं कन्डेम खालामो होनना बुंदों बे मा खालामदोंलाय बे गाव दायित्व लायाखै दाख्लै आंखौ जेला काउन्टार बे बुंदों आरोबावबो बुंदों बियो टटेल 9 जुलाइनि 9 तारिखखालि बरमायाव इउपिपिएल बिपिएफ पार्टि मोननै आरो गुबुन गुबुन गासै 10टा 11टा 13टा आफादफोरनिसो डिसिसन जाहैदों बे 10टाया दा जोंनि कुइसना बे नोङो सोरबा पलिटिकेल पार्टिसा
मालाय बिसोर निजा एजेन्डा थागोन बिसोरनि सेक्रेट एजेन्डा हाइडेन एजेन्डा दंमोन थानांगौ नोङो नोंथ' दिक्किसो जोंनांगौ एबसुआ बन्द'थाखौ बिनांगौ इउपिपिएल बिपिएफआव मानो दिक्किसो होनो हायाखै आरो माखासे बे इन'सेन्ट जे बर'फोरनि आफाद दङ 10टा 11टा मानो मिसलिड खालामदों बिदि जों भाइटेल कुइसन सोंनो हायो जाय जे बर'नि आफादा बाव दंहैयोमोन नोंथांमोना कनसेन्ट होआमोन ना पारमिसन होदोंमोन डिफेन्स बर'नो 10टाल' रिजार्भ सिट बेनो जों सोंनो हाया लागायजोबो दा मा रोखोम रिप्लाय होयो बिसोरो रिप्लाय होनांगौ दा नोंथांनि चेनेलजों आं दिनै खावलायनो लुबैदों जाय बर' आफादफ्रा 9 जुलाइ खालि डिफेन्स बर'मोन लेंनाय मिथिङाव बर'आव एटेन्ड थाहैदोंमोन बिथांमोना दा जोंनि आइ आफामोन खिन्थानांगौ कनसेन्ट होदोंना होआखैमोन आरो होमारदोंब्ला उइद्र खालामनांगौ जाय डिमान्डआ बर' जातिनि ट्राइबेलफोरनि फिउचार जेनेरेशननि ब्राइट फिउचार प्रस्पेक्टखौ धंस खालामनो डेभेलप खालामनांगौ उइद्र खालामनांगौ बे आंनि हाम्बल आपिल खावलायनाया स' दरदाम गैया आरो कम्प्रमाइज गैया सानसद बसुमतारी बिथाङा बुंनो नागिरदों जे मोन 15 एमएलए कनस्टिटुएन्सि आरो मोननै एमपि सिट बड'लेण्डआव नांगौ आरो बे गासिबो एसटि जानांगौ देयर इज नो कम्प्रमाइज दा जों फैनि गुबुन मोनसे कुइसन जे एबसुनि आफादगिरि डिफेन्स बर' बिथाङा हल सिङाव मोनसेल' बिदों होननानै फैजादोंमोन आरो बिथाङा गावनि आर्गुमेन्टखौ होखांनायनि उनावनो बायजोआव ओंखारबोदों बेसेदुर सैथो जों बिनि सायाव फैनि जोङो फैगोन आगुनि सासे गिदिर पुलिस अफिसार एसपिमोन बिथाङा प्रदीप कुमार ब्रह्म जों बिथांनि सेराव फैनि जे बिथाङाबो बै समावहाय दंमोन 19 जुलाइ खालि संगालि कलाक्षेत्रनि माधबदेव इन्टारनेशनेल अडिटरियामाव बिथाङा गावनि मेगनजों मा नुवामोन जों बिथांनिफ्राय जों मिथिनानै प्रदीप कुमार ब्रह्म रिटायार्ड एसपि थांनाय 19 जुलाइ खालि जोंनि भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारनि नटिफिकेशन बा मोनसे शिड्युल मथे जोङो 19 तारिखआव शंकरदेव कलाक्षेत्र गुवाहाटीआव हियारिं हैनो थाङो दा ओइदिनखालि जोंना बे शंकरदेव कलाक्षेत्रआव माधबदेव इन्टारनेशनेल हलाव गोलैदों आरो बहाय चिफ इलेक्शन कमिशनारथ' जोंनि हलाव गैया खिन्थु सिनियर इलेक्शन कमिशनार बिथां अनुप चन्द्र पान्डे आरो बिथांनि कलिगजों लोगोसे बिथाङा माधबदेव इन्टारनेशनेल हलाव जोंनि सायाव बिथाङा हियारिं लायो आरो जों बयबो जथ' थांदों हियारिं होयो दा बहाय बिथांनि बे हलाव जोङो हियारिंआव उदालगुरि डिस्ट्रिक्ट कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैदोंमोन दा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो गासै 19टा दल संगठनफोर दङमोन 29टा दल संगठनफोर दङमोन आरो जोंनि गासिबो ट्राइबेल जितु ग्रुपफ्रा गासिबो संगठनफ्रा बयबो मोजां हियारिं होदों मोजां डिमान्डफोरखौनो होदों आरो बयबो मेम'रेन्डाम साबमिट होदों दा आंबो बे हियारिंआव आङो थांदों आरो आङो पर्बतजरा एलएसि एसटि डिमान्ड एसटि रिजार्भ डिमान्ड कमिटि जानानै आङो बे कमिटिखौ रिप्रेजेन्ट खालामनानै आङो हियारिंआव एटेन्ड जादों दा बे हियारिंआव थांनायाव आङो प्रथमावनो जिहेतु जोंनि गासिबो बर' जातीय संगठनफ्रा जोंनि बर'नि भबिष्यतखौ सिन्था खालामनानै बयबो खिन्थु एक्सेप्टेबल मोनसे डिमान्ड खालायदों बा हियारिंखौ मोजाङै होदों खिन्थु बहाय एबसुनि प्रेसिडेन्ट बिथां दिपेन बर'आ जेरखम बहाय हियारिं होबाय बा स्टेटमेन्टखौ होबाय डेफिनेटलि बियो माने ग्रहण जग्य जायाखै आरो बियो गरिहना जग्य जादों मानो होनना बुङोबा एबसुआ मोनसे जातीय संगठन जों बयबो आसा खालायो जे बिथांमोना मोनसे बर' हारिखौ बा बर' जातिखौ रिप्रेजेन्ट खालायदों दिनै बे हारि बा दिनै बे संगठननि सायाव बर' हारिया जोंनि गांनाय उखैनाय लुबैनाय जोंनि डेभेलपमेन्ट गासिबो बिथांमोननि सायाव सोनारो दिनै मोनसे एफा गिदिर जातीय संगठन जानानै बिथाङा जे बे हियारिंआव नुजाहैनानै एखेबारे मोनसे अजन गैयै माने स्टेटमेन्ट होदों बे आसलते जोबोद लाजिथावना जादों बियो मानोना नाम्बार 1 थ' दिनै एबसुआ मोनसे जातीय संगठन जानायनि उनावबो बिथांमोना बर' हारिनि थाखाय मोनसेबो मेम'रेन्डाम होयिया मोनसेबो अबजेक्सन बा साजेसन होयिया जेरै इलेक्शन कमिशनारा माने कल खालायदोंमोन
बेथ' जोबोद लासिंसिं बाथ्रा दिनै बिथांमोना जातिनि फारसे मोनसे सिरियास भाब दंमोनब्ला जातिनि उन्नति जानायखौ लुबैयोमोनब्ला जातिनि जौगानायखौ लुबैयोमोनब्ला जातिनि खौसेखौ लुबैयोमोनब्ला बेफोर प्रब्लेमखौ नायनानै दिनै बे मोनसे चान्स मोनसे गिदिर चान्स बियो बे चान्सखौ बिथांमोनाबो लानांगौ जेराव जोंखौ अपेनलि कल खालायदों जे अल अर्गेनाइजेशंस एन्ड अल पार्टिस जे बयबो फ्रिलि हियारिं होनो हागोन गावबागाव साजेसन एन्ड अबजेक्शनखौ रेज खालामनो हागोन दा बिथाङा मानो विदाउट एनी मेमोरेन्डाम इभेन इलेक्शन कमिशनारा बिथांखौ बुंनो बाध्य जादों आं नोंथांखौ सिनाया नोंसिनिफ्राय जोंनाव जेबो मेमोरेन्डामानो गैया दा बियो माबोरै बहाय नुजाहैनो हाखो आरो एथ' बे जिनिसखौ एथ' लाइटलि लादों एथ' माने मोनसे धेमेलिया भाबै लादों आरो थाङै थुङै बिथाङा गसंनानै जेखौ बुंबाय जे जों जेरावनाखि जों गासिबो दल संगठनानो जोङो दिनै जोंनि इलेक्शन कमिशनारा 15टा एलएसि बानायदों जेथिया जोङो 15टाखौ एसटि जानांगौ होनना बुंदों मानोना जोंहा बेयाव मोनथाय दङ बे जोंनि 6 शिड्युल जायो आरो भारत संबिधानाबो जोंखौ बेखौ एलाउ खालायो गतिके जों 15टा बिदों आरो बिथाङा भेगलि अस्पष्ट भाबै बबेबा मोनब्रै समष्टिखौ रिजार्भ जानांगौ होनना बुंदों दा आसरित खोथा जे मोनसे जातीय संगठना जेराव बेलेग बेलेग संगठना गासिबो 15टाबो एसटि जानांगौ आरो मोननै एसपिसिआबो रिजार्भ जानांगौ एसटि रिजार्भ जानांगौ होनना बुंदों दा बिथांमोनहा मोनसे कुनु मोजां प्रपार थर' जुक्ति गैयालासे कुनु मोनसे संबिधानिक मोनसे स्टेटमेन्ट गैयालासे भेगलि मोनब्रैखौ जोङो रिजार्भेसन बिदों होननाल' बुंबाय बेखौ बुंनानै बिथाङा ओंखारलांबाय थ' गतिके बे जिनिसखौ जोंनि मानगोनां एक्स एमपि सानसुमा फुंगुर सारा इलेक्शन कमिशनारनि सिगाङाव बिथाङा प्रटेस्ट खालामदों बियो बहुत मोजां जादों गाहाम जादों मानोना मोनसे जातीय संगठन जानानै बिथाङा खोथाखौ लाइटलि लानाय बिदि बुंना फैनाया मोजां जायाखै आरो बिनि बे मोनब्रै जे भेगलि माबा मोनसे बियो एसटि जानांगौ होनना बुंदों बिनि बिथोराव खिन्थु जोंनि पर्बत जराखौ बुङाखै पर्बत जराखौसो एबसुआ बारा इम्पर्टेन्स होनांगौ मानो होनना बुङोबा दानि बर्तमाननि बर'नि जे माने सिभिलाइजेशन एन्ड कालचारेल डेभलपमेन्ट गासिबो पर्बत जरानिफ्रायसो अरिजिनेट जानाय पर्बत जरायावसो गासिबो छात्र संगठन जा पलिटिकल पार्टी जा अल एभ्रिथिं अर्गेनाइजेशन जोंनि पर्बत जरायाव जन्म जानाय मानोना जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ कुन ब्रिटिश जुगावनो माने 1900 पिरियडनिफ्राय बिथाङा बर'नि डेभलपमेन्टनि थाखाय बर'नि पलिटिकल राइट्स एजुकेशनल राइट्स इकनमिक राइट्सनि थाखाय बिथाङा ब्रिटिश गभर्नमेन्टजों फाइट खालामबोदों आरो बिथाङा बहुत साक्सेस जानो हादों विभिन्न बर'नि दल संगठन बिथाङा बानायनानै सरकारजों फाइट खालामनो थाखाय जोंनो लामा दिन्थिलांदों दिनै एबसुआ पर्बत जरानिफ्राय बेबायदि मोनसे माने इन्सपाइरेसन मोनसेयावबो पर्बत जराखौ जे जलदब पार्कआव बावगारनानै पर्बत जरानि सोमोन्दै जेबो बुङाखै बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बे एक्चुअलि जोबोद गोमोथाव बाथ्रा बिथाङा दिनै पर्बत जरानि गासिबो एलेकानि खोथाखौ मोजाङै बुंनांगौमोन दा होमबासो दिनै एबसुआ आसलते जातिखौ रिप्रेजेन्ट खालामदों आरो जातिनि गांनाय उखैनायनि सोमोन्दै बिथांमोना कनसास होननानै जों बुंनो हागौमोन दा खिन्थु बिथाङा बुङाखै दा दिनै आं खिन्थु पर्बत जरा एसटि रिजार्भ डिमान्ड कमिटि हिसाबै आं थांदों मानोना बे समष्टिखौ एबार गोदानै बानायनाय जादोंमोन आरो जोंनि बे पर्बत जराया जिहेतु अलरेडि ट्राइबेल बेल्ट हिसाबै गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होखानाय 1984 आव एनक्रोचमेन्टनिफ्राय बन्द खालामनो थाखाय ट्राइबेलखौ प्रटेक्सन खालामनो थाखाय गभर्नमेन्टआ बेखौ ट्राइबेल बेल्ट हिसाबै डिक्लेयार होदों आरो बे हारसिङैनो जथेस्थ एरिया जथेस्थ पपुलेसन जथेस्थ ब्लक भिजिटिसि गामि गासिबो दंखायो बे हारसिङैनो समष्टि जानो हायो बेफोर खोथाखौ आङो कमिसननि सिगाङाव मोजाङै बरायना बुंदों आरो डेफिनेटलि कमिसना बेखौ मोजाङै बुजिदों नटबो खालामदों आरो जों बहुत आशाबादि जे जोंनि विभिन्न दल संगठना जे अबजेक्सनफोरखौ होदों साजेसनखौ होदों इलेक्शन कमिशनारा बेखौ खुब केयारफुली बिथाङा नट खालामदों आरो डेफिनेटलि बे मोनसे चेन्ज फैगोन दानि जे डेलिमिटेसना रावनिबो थाखाय एक्सेप्टेबल जायाखै बे मोनसे पार्शियेलिटि जादों बेवहाय डेफिनेटलि बे मोनसे पलिटिकल इनफ्लुएन्सजों बे डेलिमिटेसनखौ खालामनाय जादों दा दाख्लिनि हियारिंआव इलेक्शन कमिशनार आरो बिथांनि कलिबागाबो मोजाङै बुजिलांदों जे बे डेलिमिटेसना एकदम माने टोटेल पार्शियेलिटि आर नट एक्सेप्टेबल बेखौ बिथाङाबो मोजां बुजिलांदों ओंखायनो जोंनि हियारिंखौ खुब पेसेन्टलि बिथाङा हियारिं लादों आरो जों आशाबादि डेफिनेटलि जोंनि बे डिमान्डफ्रा हयथ' 100% नङाबाबो 99% बा 90%आ जाफुंगोन होननानै आं आशाबादि प्रदीप कुमार ब्रह्म रिटायार्ड एपिएस बिथाङा एसपिमोन बिथाङा आजिरा मोननानै दङ आरो दा समाव बिथाङा ससियेल वार्कजों जोबोरै नांथाबनानै दङ आरो बिथाङा थांनाय 19 जुलाइ खालि गुवाहाटीयाव
एसियाया जेब्लानाखि हेरेनानै फैयो अब्ला बिथाङा गावनि बानबुंथिखौ बहाय होदोंमोन आरो बिथाङा बुंनो नागिरदों जे एबसुनि बिथिंनिफ्राय मेम'रेन्डाम होनाय जायाखैमोन बे बेलायावनो आरोबाव सासे गेदेमा दङ बिथाङाबो बै समावहाय बे एखे हरावनो दङमोन बिथांनि मुङा जाबाय बिश्वनाथ ब्रह्म बिथाङा गावनि मेगनजों मा नुवामोन बै दिनखालि बै हराव बिथाङा गावनि खुगाजों बुङो बिश्व ब्रह्म खुलुमबाय बयखौबो दाखालि 19 तारिखआव जेनाखि हियारिं जादोंमोन इलेक्सन कमिसनारनि बेहाय आंबो पर्बतझरनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामदोंमोन बेहाय आं जा नुदों आंहा जा एक्सपिरियेन्स मोनदों मानसिफोरनि भार्सनखौ खोनासंनानै इलेक्सन कमिसनारनि जेनाखि डिबेट बा कुइसन खालामनाय बेफोरखौ आं जे नुदों बेनिफ्रायनो जेखौ नुदों आं बेखौनो बुंनो सानदों जे जोङो जखननाखि जोंनि सिरियाला फैबाय बयनिखौबोथ' दहाय खोनासंजोब्बाय जोंनि सिरियाला जाहैबाय 27 नम्बर 27 नम्बर सिरियालाव जखन फैबाय पर्बतझरनिफ्राय जोंनिफ्राय प्रदीप कुमार ब्रह्मआ बुंबाय बेनि उनाव आंबो चान्स मोननानै आंबो होनबाय जे जोंना पर्बतझरा समस्तिया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ट्राइबेल बेल्टआव गोलैयो आरो पर्बतझरा कन्स्टिटुवेन्सिया एमसिएलए कन्स्टिटुवेन्सिया बे एसटि का गतिके बे इन्टेक्ट थानांगौ पर्बतझरा कन्स्टिटुवेन्सि इन्टेक्ट थानांगौ पर्बतझरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ इन्टेक्ट थानांगौ आरो बियो एसटि कन्स्टिटुवेन्सि जानांगौ बेखौ जों एखेबारे डिमान्ड होबाय दा खोथाया जाहैबाय एबसुनि खोथाखौ जों बिराद दुखु मोन्दों पर्बतझरा हिसाबै दुखु मोन्दों जे एबसुआ पर्बतझरायावनो बासबारियाव बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि डिमान्डखौ बासबारिनिफ्रायनो होदों आरो पर्बतझरानिफ्राय फाइनेन्सियेल जेनाखि सापर्ट गोदो आन्दलनावबो बिराद जों सापर्ट होदों आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ लाबोदों जेनाखि खथा एमपिनि खथा एमएलएनि खथा मोननांगौ होननानै डिमान्ड खालामनानै साइमन कमिसनाव मेम'रेन्डाम होलायनानै गासिबो लाबोजोबदों बेखौ माबोरै बावखो एबसुआ माबोरै आं दहायनिफ्राय खोनाबाय थानाय होनदों एबसुआ 10टा बियाखै 10टा मालाबाबो बियाखै बे इलेक्सन कमिसनाव 10टा बियाखै मोनब्रैल' नांगौ मोनब्रैल' समस्तिया एसटि जानांगौ होनना बुंबाय थादों बारे बारे आरो दहाय जेखौनाखि होनदों बयबो जे दिपेन बर'आ कोनो ड्राफ्टनि थाखाय कोनो मेम'रेन्डामबो होआखै कोनो लिस्टबो गैया लिस्टेडबो नङा कुइसन खालामजादों इलेक्सन कमिसनजों खिन्थु बेहाय होनोहां जादोंमोन इलेक्सन कमिसना ओमफ्राय सासे माखासे एसामिस अफिसार दङ बिसोरसो खोमा होनखुमानानै जे सार बिसोर एबसुनि होननानै सासे हिन्जाव दंमोन बे मा बियो बिसोरो होननानै जे एबसुनि होननानै बेखौ होनखुमानानै दे होनबालाय दे जागोन होननानै होनोदों नङाबा होननोबो मोनलामोन आरो आं नुथारदों जे जों हाबनो नागिरबा गेटआव बिसिनाव सोंदों जे सोंदों नोंस्रा माबा लिस्ट दं नामा नाम दं नामा होननानै बिसोर गैया होनदों आं नुथारदों दंथारो आं मिथिगौ दिपेन बर'खौ नुदों आङो खोरोमदावखौबो नुदों आंथ' सिनायखाजोबो ओमफ्राय बिसोर ओंखारना फैफिना ओमफ्राय नेक्स्ट टाइमावसो उनावहाय माबोरै हाबनो मोनखो हाबनो मोनबाय आरोखि जिहेतु बिस्रा लिस्ट गैया खिन्थु जोंना दुखुआ जाहैबाय बिसोर जेखि जाया दा बाहेरायाव जेखौ खोनाबाय बिसोरनि जेनाखि माबा होबाय जे मा होनो मिडियायाव जेनाखि होनायखौ जों नुबाय बेथ' एखेबारे अलौकिक होनना बुंजायो मेजिक होननानैसो बुंजायो जोङो कारण जेराव सिङाव जेबोआनो जायाखै जेबोआनो ओंखारनानै फैबाय साहित्य सभाबो मा इन्डिपेन्डेन्ट अर्गानाइजेसना मा जाखो साहित्य सभानिखौबो हाबनाय नुदोंमोन जोंनि सिङाव जिरायदोंमोन खिन्थु डिफेन्ड होनखांनायनि उनाव दसे उनावनो लंस्लट ओंखारबोजोब्बाय मा जाखोब्ला एफा गिदिर साहित्य सभानि अर्गानाइजेसनालाय माबोरै लंस्लट स्रि हाबखो स्रि ओंखारखो जोंथ' मिथिगौ साहित्य सभा बे बर'नि बिराद गिदिर अर्गानाइजेसन बिराद इन्डिपेन्डेन्ट अर्गानाइजेसन बेनो एबसुखौबो सोलायदोंमोन बर' जाथिखौबो गोदोनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामबोदों आं आसरित मोन्दों आरोखि आं लाजिखांनाय मोन्दों बे एबसुनि सिङाव थाखो ना सोरनिबा पलिटिकेल पार्टिनि सिङाव थाखो ना सोरनि आन्दाराव थाखो बे एबसु एफा गिदिर अर्जिना खोथा फंसेबो होननो हालायै जातिनि इसे अलखद समाव खोथा फंसेबो होननो हालायै माबोरै जाखो बेखौ आसरित मोन्दों आङो दा बेखायनो आं आसा खालायो बयबो बुजिगोन जे दानि एबसुनि रला माबायदि सिङाव माबायदि सायाव मा होनदों सिङाव जेबोआनो गैया भितरे खवा बातुरि उपरे रं सं भितरे खवा बातुरि होननाय जायो सायावल' रं सिङाव जेबो गैया दन्द्रा जोंथ' जों बिदिखौ नुदों दा बेनिखायनो आं सानो जोंनि जेनाखि डिमान्ड बे मेनलि पर्बतझराखौ रावबो जाहाथे जेबो होना मोनलागि दामोन जों जुजिबाय थागोन जाहाथे कोनो अफसबो खालाया पर्बतझरानि थाखाय
जोंनि पर्बतजरानि मानसिफ्राबो जाहाथे लिडाराबो बिराद दं पर्बतजरानिफ्रायबो जाहाथे बिसोरबो आं दाख्लैबो होनदों पर्बतजराखौ नोंसोर सा होनो हाया मालाय बादि सिंजों हेल्प खालायग्रा सहाय खालाय साजों हाया जानो हागौ सोरबा सोरबा मेला दंना मावबा एब्रा थानाय खिन्थु साजों हायाबा नोंसोर सिंजों होनांगौ ना सहायखौ हेल्पखौ कपारेसनखौ माखौ गिदों बेथ' जाथिनि अलखद समाव जाथिनि थाखाय जाथि बासायनायसो जों 15था एमएलए मोननाया मा खथि जादों जोंहा मा खथि जायो मानो 15थायाव मानो 4थाल' मोनब्रैल' मानसिनि एसटि बिबावखो माब्ला मा मोनदों मा मोना जों बेखौ मिथिया खिन्थु दाख्लै इलेक्सन कमिसनाव बिनायाव मोनब्रैल' बिदों बे मोनब्रै बावखुंग्रि मोनसे ओमफ्राय नाम होनथारदों बावखुंग्रि मोनसे मा मोनामोनथाय रागजों आं खोनासङाखै गोसोआवबो गैया गोसोआव लासै बिदि मोनब्रैल' बिदों एसटि मोनब्रै नांगौ होननानै आगोलाव मोननाय मोननैखौबो खोथा गैया बे मोनब्रैखौल' एसटि नांगौ होनो आगोलाव मोनदों ना मोना बे खोथा गैया खिन्थु आगोलाव अट' मोनखांबाय जोंनो मोनब्रै नांगौ बिदि होनाखै खिन्थु मोनब्रैल' नांगौ होनना बुंदों दस्रानि खोथा गैया मोनब्रैल' होनथारदों दा रेकर्डआव नायबा नायनो हागौ आं बेखौनो होननो सानबाय होमबाबा जोंनि जनसाधारना पाब्लिकआ रायजो राजा बुजिगोन बेखौनो आं आसा खालामबाय मोनब्रैल' बिदों दसथाबो आरो दिपेन बर'मोनहा हाबहोजायाखैमोन हलाव आरो बुंनोबो मोनलामोन नाथाय आसामाव थानाय इसिआइनि माखासे मावफारिया एबसुनि बाथ्रा बुंथिनानै बिथांमोना जातीय संगठन होननानै बुंथिनायाव बिथांमोना गावसोर बुंथिनांगौनि माखासे खाबु मोनदों होननानै बुंनाय जादों